हेलौ लोगोफोर, आं दिनै आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। आं दिनै नै फुङावनो दुब्लियावहाय माने थांनो नागिरदों आरो दुब्लियावहाय ट्रेक्टर माने हालेवदों आरो जोंहानाव। लोगोफोर जोंहानिया देग्लाय माने माइ गायनाया एसे लेट जाबाय आरो मानो होनबा जोंहा माने खोथिया माने फोनायानो लेट जादोंमोन नालाय बिनिखायनो माने गायनायाबो लेट जाबाय आरो मानो होनबा खोथिया इसिबां गोरलैखौथ' फुनानै गायनो हाया नालाय। नै दायो गायनो थाखाय माने मोजां जाबाय आरो खोथियाया गोराबो जाबाय ओमफ्राय फुनायावबो बिराद मोजांनो फुग्राफोरा बुंदों। ओमफ्राय दायो नै फुजोबनो हायाखै आरो जोंहा फुरा फुजोबहोजोबग्रोगोन ओमफ्राय गायनोसै आरो। लोगोफोर नै दायो आङो दुगैखांनानैहाय किटचेनाव फैबाय आरो बेकग्राउन्डखौ नायनानैथ' मिथिखाबाय नै आङो किटचेनाव फैबाय दायो। फुङावहाय साहा लोंखांनाय लोगो लोगोनो दुब्लियाव ट्रेक्टर फैबाय नालाय ओमफ्राय एसे दुब्लियावबो थांनानैहा हाल एवनायखौबो नायनानै फैबाय। नोंथांमोनाथ' नुखाबाय। ओमफ्राय दायो सानजौफुनि जानाय लोंनायनि थाखाय खाम मैगं संनो थाखाय नै किटचेनाव फैबाय। दिनैहाय मैगङा जाबाय औवा मेवाइजों दाउजों अनला। ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननि सिगाङावबो एसे दिन्थिलांनोसै आरो। नैबे दाउ बेदर लकेल दाउ बेदर ओमफ्राय नैबे औवा मेवाइखौ सुनानै लाखाबाय आरो दायो हानोसै दे लोगोफोर आङो। गोथावनो नायदो। हानायखौ दिन्थिबाय थाला आरो लोगोफोर न' हाखांनायनि उनावहा बानायनायखौसो डाइरेक्ट दिन्थिनोसै। औवा मेवाइखौ आङो हाखांबाय नै एसे गेरमानि आरो जानोसै माने दिनैसो जागोन ना जाथाराखैमोन आरो जोंहा औवा मेवानि मैगंखौ दिनैसो जागोन। ओमफ्राय आङो गोजा गोजाबा जाया होननानैहा बानायनाय जायाखैमोन ओमफ्राय दिनै दाउ थानायखाय आं बानायनोसै आरो औवा मेवानि अनलाखौ। ओमफ्राय नै बिसिं आङो हाइजें आरो रुसुननि देनानै लाखाबाय आरो हाइजें आरो रुसुन माने सामब्राम गुफुर। दायो आंनिया थावा दुंबाय ओमफ्राय आं पियासखौ नै होना होबाय। आं दायो मोजाङै पियासखौ एसे जारोम जारोम जाजासिम एवना लाग्रोनोसै उनावहाय बेदरखौ होनोसै। सामब्राम एवनायावहाय लोगोसे हाइजें आरो सामब्राम गुफुरनि देनायखौबो होनानै लाखाबाय। नै दायो पियासआ एसे जारोम जारोम जाबाय आं बे समावनो बेदरखौ होना लाबाय। होनानै आं दायो मोजाङै बेखौ मिलायनानैहा एसे खोबनानै दोनथ'नोसै। दायो दसे खोबनायनि उनावहाय आंनि बेदरा नै बेबायदि जाबाय। ओमफ्राय आं दायो बेयावहाय नांगौ बायदि संख्रि आरो नांगौ बायदि हालदैखौ होनानै लानोसै आरो ओमफ्राय फिन खेबसे आं दसे खोबनानै दोनफिननोसै। नै आं दायो एसे थाइजौ हानानैहा जादों आरो लोगोफोर। ओमफ्राय न'आवनो जोंहा थाइजौ दोङो नालाय बिनिखाय आङो एसे हानानै जादों आरो थाइजौआ गोमोन गोमोन जाजोब्बाय। ओमफ्राय दिनैहाय जोंहा ओंखाम जानाया एसे लेट जागोन मानो होनबा दुब्लियावबो एसे खामानि दोङो नालाय हालेवबाय थादों ओमफ्राय सारा एसे लेट फैगोन ना बिनि थाखायनो आं थाइजौखौ एसे जानानै लाग्रोबाय। ओमफ्राय बेसिं आङो मैगंखौबो संगासिनो जाथ'वाखै।
नै लोगोफोर आं थाइजौ बिख्लोखौबो सोबनानैहा जानो बिराद गोथाव मोनो आरोना बेबायदि हानानै जाखांनायनि उनावहा बिदि आङो बिख्लोखौ सोबनानै जानो मोजां मोनो आङो जोबनायावहाय। ओमफ्राय सोर सोर बेबायदि मोजां मोनो लोगोफोर खिन्थाहर। लोगोफोर नै आंनि बेदर एवनाया जाबाय मोजाङै मोनबाय आरो नै बेदरा। ओमफ्राय बेबायदि मोजाङै एवनायनि उनावनो आङो बे औवा मेवाइ हानानै दोनना लानायमोन ना आङो बेखौ होनानै होनोसै आरो लोगोफोर। नै लोगोफोर आंनि मैगङा दसे खोबनायनि उनाव बेबायदि जाबाय। ओमफ्राय आङो दायो बेखिनियावनो आङो दै होना होनोसै लोगोफोर। दैखौ होनायनि उनावहाय आङो खोबनानै मोजाङै गोदौ होगोन आरो लोगोफोर। लोगोफोर नै आंनि मैगङा गोदौबाय। आं बेबायदि गोदौनाय समावनो आङो खारैखौ एसे होनानै लानोसै। आङो बेयावहाय बे मैगङावहाय थालिरनि खारैखौ आङो होदों आरो। नै लोगोफोर नुबायना आं दायो नै बेखिनि खारैखौनो होदों आरो। होमबानिया मैगङा बिराद गोथाव मिलौहाबलायनाय गोथाव जासिगोन नै। नै लोगोफोर आङो माइरंखौ बेबायदि देनानै लाबाय आरो ओमफ्राय आङो डाइरेक्ट मैगङावहाय होआ बेखौ। आं नै बेबायदि दै गुसुखौ मिलायना लानानैसो मैगङावहाय होयो आरो। नै दायो आंनिया मैगङा बिराद गोबाव गोदौबाय थाबाय आरो गोदौहोबाय थाबाय आङो खारैखौ होखांनायनि उनाव बिराद मोजां गोदौहोबाय। ओमफ्राय आं दायो बेयावहाय नै बे माइरं गुन्दैखौ होना होनोसै आरो होमबानियानो मैगङा आंनिया अनला मैगं जासिगोन नङा होमबा लोगोफोर। नै आङो दायो माइरं गुन्दैखौ होबाय आङो नै बेबायदि होयो आरो आङो। लोगोफोर नोंथांमोनाबा माबायदि होयो नङा होमबा। आं बेबायदि होयो आंनि होनायखौ दिन्थिबाय आरो आं लोगोफोर। एसे गोबाव गोदौ होनायनि उनावहाय आङो नै दायो बेबायदि जाबाय आंनि बे अनला मैगङा नै बेबायदि जाबाय। पुरा गोबाव संनायनि उनावहायसो बेबायदि जादों आरो। ओमफ्राय आङो ससे दिन्थिनाय जायाखै नङा होमबा लोगोफोर भिडिअ'आ गोलावद्राय जायो नालाय। ओमफ्राय दायो आं बेयो खांनो थाखाय जाबाय आरो आं गेसखौ दायो बन्द' खालामनानै होनोसै आरो लोगोफोर। नै लोगोफोर आं दायो बेदरखौ दरसे जानाय नायदों आरो मैगंखौ खांनायनि उनावहाय एखे जानो लुबैथारबाय आरो टेस्ट खालामनो लुबैथारनायमोन नालाय ओमफ्राय टेस्ट खालामबाय। ओमफ्राय मैगङा बिराद गोथाव जादों आरो लोगोफोर। बयबोथ' बिदिनो संना जायो नङा होमबा जोंनि बर'फोरनिया बेबायदिनो न'नि दाउदों बेफोरबायदि अनला मैगं बानायना जाबाथ' बिराद गोथाव टेस्टि जाखायो नालाय। ओमफ्राय आंबो बिनिखायनो माने दिनै न'नि दाउ फुथारदों नालाय बिनिखायनो दाउ बेदरजोंसो बानायनाय जाबाय आरो। ओमफ्राय सोरबाफोर बेबायदि न'नि दाउदों औवा मेवा अनला बानायनानै जाफेराखैबा जा आरोना इमान गोथाव जायो माने बुंनोनो नाङा आरो बिराद टेस्टिखा आरो लोगोफोर। ओमफ्राय दायो ओंखामजोंथ' बिराद जाखागोन। आंथ' दायो माथ्र' टेस्ट खालामनो थाखायसो इसे जानाय नायदों नालाय लोगोफोर। बिदिब्ला आंनि भिडिअ'खौ आं एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय।